खुलुमबाय। आंनि मुङा अनजालि सरगियारि। आंनि अनजालि सरगियारि इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव फिन बरायहरबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। आं दिनै नोंथांमोननि गेजेराव दोंसे गोदान खन्थाइ आवरायनो आखायाव लाबावबाय। बेयाव माबाफोर गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे सम खोनासंलायदिनि। खन्थाइखौ सुजुदों आरो दैथायहरदों बिस्सु बर'। फैदो बिदिब्ला खन्थाइखौ आवगायलांदिनि। सैनाय। नै सैनाय, नोंनि समायना महराव आंनि बोदोर बावो। गोसोआ आंनि हाबिलास, दान्दिसे नोंखौ साखाथियाव मोननो। साया माया जाखांफै नों आंनि गोसोनि आयनायाव। पुर्निमा हरनि गावदां अखाफोर आं नों समायना मनालिसा। बावनो हाया आं नोंनि रैरुब महर, नोंनि सोद्रोम आखु। नै सैनाय, नोंनि हायनारि महराव, नोंखौ मोनैनि दाहायाव, मेगनाव आंनि मोदै गयो। खन्थाइया एसेनोसै। गोजोन्थों। जाय बिथांमोना आंनि खन्थाइ आवरायनायखौ मोजां मोनबाय आरो जोबजासिम नायबाय बिथांमोननिसिम आं साबायखर बावो आरो जाय बिथाङा आंनो खन्थाइ दैथायहरदोंमोन बिथांनिसिम आं रोजा रोजा साबायखर बावो।